ৰাজ্য চৰকাৰ আৰু কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ অন্ন সুৰক্ষা আঁচনি যিটো 5 কেজি চাউল लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय हादराव बेसेन नाङै होबाय थानाय 5 किल' रेशना बन्द जागोन नामा बेनि सायाव सोलिबाय थानाय दान्थे बिदान्थेनि समावनो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होबाय मोजां खोथा मिरु सरकारा होनाय 5 किल' बेसेन नाङै रेशनाल'सो बन्द जागोन नाथाय रायजो सरकारा होनाय बेसेन नाङै रेशना बन्द जानाय नङा मानोना मिरु सरकारा होनाय बे रेशना खालि कर'नानि थाखायल'सोमोन होनना गिबि मन्त्रि बिथाङा फोरमायनानै होदों बिदिब्ला आं बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो मिरु आरो रायजो सरकारा होनाय रेशना बन्द जानाय नङा खोथाखौ रोखा खालामनानै होबाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मानोना थांनाय कर'नानि समाव मिरु सरकारा जि बेसेन नाङै 5 किल' माइरं होबाय थादोंमोन थामहिनबा प्रधानमन्त्री गरिब कल्याण आसननि जि रेशन बे रेशनाल'सो बन्द जागोन आरो बेखौ फैगौ 30 नभेम्बरनिफ्राय बन्द खालामनाय जासिगोन मानोना बेयो मोनसे थि समनि थाखायल'सोमोन थेवबो जिबारानि थाखाय बे प्रधानमन्त्री गरिब कल्याण आसननि रेशनखौ होनांगौमोनब्लाबो हादराव कर'नानि गोहोमा जोबैले बेनि समसिमाखौ बारायनानै फैगौ 30 नभेम्बरसिम लांनाय जादों नाथाय गाहाय मन्त्रिनि बे आसनिखौ गारनानै जि आसनि दङ बेनि माइरं एबा रेशनफोरखौ मोनबाय थागोन होननानै गिबि मन्त्रि बिथाङा मोनथिनो होदों नाथाय रायजो सरकारा होनाय अन्न सुरक्षा आसनिनि गेजेरजों बेसेन नाङै माइरंखौनो मोनगोन होननानै बुंदों बिदिब्ला गिबि मन्त्रि बिथाङा मा बुंखो नायदो চাউল নাই না এতিয়া চাউল বিনামূলীয়া কিয় বনাব না না নহয় যিটো নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই 5 কেজি নৱেম্বৰ মাহলৈকে অতিৰিক্ত দিছিলে কোভিডৰ কাৰণে সেইটোতো টেম্পৰাৰী এপ্ৰিলৰ পৰা নৱেম্বৰ কোভিডৰ সময়ত দিয়ে কিন্তু ৰাজ্য চৰকাৰ আৰু কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ অন্ন সুৰক্ষা আঁচনি যিটো 5 কেজি চাউল সেইটো পাই থাকিব সেইটো বন্ধ কিয় হ'ব এইটো বন্ধ নহয়